हाबाब हाबाब इसोर रांखावरिया जायदोंखौ सिनायाबा मा जागौमोन देनाय फाब फिनजाव साला लांगौमोनसो खोना गथ'खौ जेनथेन सिनाय हायासै दे आंलाय सिनाय हागोन होननानै गिनाय मोनदोंमोन उनाव फार्स्ट टाइमावथ' बेफोरखौ जेबोखौनो सानफ्लाङाखैमोन आं बेखौ नुनाय लोगो लोगो गासिबो बाथ्राफोरखौनो बावलांजोबदोंमोन आं ओरैबायदि बुनो लुबैदोंमोन नाथाय उनावसो एसे गिनाय मोनदों जायदुमखौ सिनायाबा मा जागौमोन होननानै थेवब्लाबो जेनथेन इसोरनि अननायाव सिनाय हायासै दे जायदुमनियाबो मानो खानायाबो दाबो रज'ला एसेबां गिदिरानो जाबाय थेवब्लाबो दाइसे दाइनै गोरलै ओंखारहांदोंल' दासो बोसोरसेनि उनाव गोलाव जासिगोन खोना खानाया रज'बानो सिनाय हानाय नंला रावबो बा बे रांखावरिखौ मानि माननांगोन दे आरो खैबार हुवा जखो बियो आसरितसो साथाम जाबाय माथो गथ'आनो देलायलांबाय सोर हुवायालाय हाबा खालामदोंलै बेखौलाय मोनथिगोन ना मोनथियाखै बाथ्राफोरखौलाय बै थालिमार बियो साला नोंबो अबाव थांबाय थायो हा बारा खारथिंबाय थाना मोनथिगौ ना आं गामियावबो थांनो मोना आरो मा जायोखै गामियाव थांबालाय मानो होननासो सोंदोंना नोङो बै लान्था बोरायजों लांजागोन र' नोङो आंखौलाय मानो लांनो दिनै अ लांगोन नोंखौ लांनानै फानहैगोन आरो आङो मैया रायनाय हिनजावा अ बिबो लांगोन नोंखौ मोनबाथाय मोनथिबाय लांनानै फानहैगोन नोंखौ मालायबा आंसेबां गथ'फोरा खथ' खारथिंबाय थायो होमबा बिसोरखौलाय मानोथो लाङा आंखौल' मानो नोजोर होबाय थायो मा होनना खिन्थानो आंदा बिसोर सानैया नोंनि बिमा बिफा नोंखौ आं फिसिदों होनना मोनथिबा बिसोर लांनो फैगोन माबा नोंदि गुबुन गथ'फोरनिख्रुइ मोजांसिन ना गुफुरसिन समायनासिन बेनिखायनो नोंखौल' नोजोर होबाय थायो बिसोरो आरो नोङो दुस्त नङाना दुस्त गथ'फोरखौ लाङा बिसोरो मोजां गथ'फोरखौसो लांनानै फानहैयो औ आइ औ बेनिखायनो नोङो बारा गामि थाबायथिंनाङा मोनथिगौ ना न'आवनो थाबाय था लांगोन ना नोंखौ नों मानो हारसिं थांबाय थायो आङो सिगांनिफ्रायसो हारसिं थाङो ओमफ्राय आङो बराबोथ' थाङाना आं दाब्ले आब' लाहानावसो थांबाय थायो आरो दाब्ले आब'दोसो थाबाय थाखायो आङो अब्लाबो दाब्ले आब'आ आब'सोना आइ नङा ओमफ्राय आइ नोङो मैया मादैखौ मानो रायमारनाय सोर मार बियो ओमफ्राय आंखौ मानो बियो फानगोन बियो मोनबाथाय आयै बुंनाय बियो मोजां नङा होनखाबायना आङो मोजां गथ'फोरखौ फानो बिसोरो लाङो हमनानै बिनिखायनो रायदों आं बिखौ नोंलाय माथो बेखौ माबा खेब्रै खेबबा हाबा जानाय बेफोरबायदि मायबा मायबि होननासो रायसोदों माथो ओमफ्राय माथो ओंखाम थोरसि खावना लांनाय बेफोरखौसो रायदों माथो नोंलाय गथ'फोरखौ खावनायखौ रायाखै माथो नोंलाय ओमफ्राय हौवा सासेया थोआ साब्रै साबा हौवा नांगौ मायबा मायबि होननासो रायदों बेखौलाय मानो गथ' खावना लाङो मानो गथ'फोरखौ फानो होनना मानो रायाखै नों आयै बेखौ मा होनना खिन्थाबावनो आङो रागावनो गथ'फोरखौबो आं मोनथियासै रागावनो गथ'फोरनि सिगाङावनो बेफोरबायदि रायफ्लांबाय बेखौ जिखिजाया मोजां नङालै आइ बे हिनजावा मोजां नङा रायदोंथ' आङो नों बुजि मोनासैना नों गथ' मानसि आं रायदोंथ' गथ' मानसिखौ लांनानै फानग्रा होननानै रायदोंथ' नों खोनायासै खोना मोजाङै आं खोनायाखै दसन बेफोरबायदि होननाय आं बुंदोंथ' आइ बुंदों बेफोरखौनो सोंबाय थानाङा जिखिजाया नोङो हारसिं थांबाय थानाङा दै आरो मैया आं रायनाय मादैखौ नुबाथाय नोङो गोजानाव थांखा आरो बै थाख्लाखौ लान्था दादैखौ दे जागोन दे होमबालाय उन्दुनायल'थार बिमायाबो उन्दुदों र' हराव उन्दुनो मोनाना हराव गाबबाय थायो सानावनो बेसेबां उन्दुना लाखायो ओमफ्राय हराव जोंफोरखौ डिस्टार्ब होयो बियो आंखौबो एसे उन्दुनो ओंखारदों आंबो मोजाङै उन्दुलांनो हायाखै बिसाला आयंआ गाबबाय थायोना हरावबो दे उन्दुना लाखा नों दानो उन्दुना लाखा ओमफ्राय हराव जोंफोरखौ डिस्टार्ब हो थिलुखौबो डक्टरनियाव लांनांसिगौमोन साननैसोनि उनाव डक्टरनियाव लांनांसिगोन र' मुस्लिमा न'आव थांबानो थिलुखौबो लांसै मास मोनसेसोनि उनाव दाबो हामनो रोंला आंलाय एसे हामलांगोन सानदोंमोन सोर फाथिया साला थिलुखौ बेफोरबायदि हुख्रेमना गालांनाय जिउआव माला मा जायो जेबोआनो गेरेन्टि गैया लांनांसिगोन मास मोनसेनि उनाव लांथारनांसिगोन बेफोरबायदि दोनबाय थानो हाया सेंग्रा गथ' मोजां जानांगौ बिनि आथिङा थाबायनोबो हाया मानोबो हाया दुखुसो मोनलाय लाङोलै आङो
दाबा डक्टरनियाव लांबा हामगोन ना हामा बेखौबो आं टेनसनसो जाबाय दङ। दिनैसो गामिखौ नुबाय दे, दिनैसो न' नुसिगोन, दिनैसो आइमोनखौ नुसिगोन। आंथ' फैनोनो गोसो गैयामोन मिथिगौ ना? नों थाबावबा आङो सप्तासेसो थाबावगौमोन। आं थाबाय थानो सोलाबाना। औहाय मालै नोंबो माबा सोलाबा बेफोरबायदिल' बुंबाय थायो। न'आव मानसियानो दंखायो, बिमा दं, बिफा दं, नापे दं। आइ आफाया आरो खामानिफोरखौ मावख'नो हायाना। आइयाबो आरो बेफाराव थांबाय थायो। नापेयाबो आरो बेसेबां मावनो हारसिंनो हायाना, हाख' हाया। नोंबो दे बांद्राय दिन्थिद्रायो। नों जुदि हारसिं हायोबा बे नापेयालाय मानो हाया? दा बियो एसे उन्दैना। जागोनसो मायाबा उन्दै सिख्लायानो देरबाय। थेवब्लाबो आरो सोरबा एसे बायोना। बाबा मोनजागोन नामा मालायनि न'आव फैबा फैनानै? बेथ' गावसोरनि न' नङाना आरामसे जयै जाबाय थानो। बिसोरनि न' नङाबाबो दा बिसोरो गावसोरनि न' सानना लायोना। सानना लाबालाय मा जानोखाय? आंनिबाथ' बिसोर सानैखौ लाखिनो नाङामोन, बादुला बादुलिद्राय। थाथो दे मा जानोखाय थाबालाय। बिदिनो अनज्लायना थानांगोन आरो। बिमाबो गैयाना, बिमाखौबो गारनानै थानो हाया। बिदिबा बिमाखौ बिसोरो हाबाखौनो जानो होननाङामोन ना, मानोथ' जानो होखो? हाबा जायाबाबो आरो जायाना। गथ' सानैयानो सेंग्रा सिख्ला जालायलांबाय, माखौबासो हाबा जालायबावनांगौ दे, जायाबाबो जायो बुरि मांग्रांग्रांनो। बिदि बुंबा जायाना बर' प्लास। सोलिनो एसे डिस्टार्ब जायो हौवा गैयाबा। थेवब्लाबो गथ' सानैया सिख्ला सिंग्रायानो जाबाय। माथो बुंबावनो आरो। आइयाबो आरो एसेबांबो बुरि जायाखैना, गथ'फोरा सेंग्रा सिख्ला जाबाबो बुरिद्रायाखै। जायाखैसो मायाबा। बे जुमना लोद्दुमारिया साला दाब्लिया मानो फैखो बिलाय? गेला खासनहैनो हायामोन बियो हौवाफोरजों, खर' जानो फैखो बिलाय? जेखि जाया जोंहा दुर्गा फुजायावबो थांगोन दे आबै लाइनाव। सप्तासेसो थाना फैगोन एबारबो। नाङा दे बर' प्लास, आं दुर्गा फुजायाव थांनो हानाय नङा, माथो सफैथारबायानो। आङो न'निफ्रायनो नायगोन, नों गाज्रि मोननाङा दे। नोङो मदरगिखौ लांफा। थै मदरगिया थांनाय नङा खोनालै आंजों। मानो थाङा? नोंजों माथो लोगोथार। लोगोबाबो मालाय बिसा थांनो होनाय नङा खोनाना। आंबो सोलाबनाय नङालै बर' प्लास, आं थांथ'नो हानाय नङा दे। आरो नों माथो थांबाबो फैनो नागिरा। साननै बा बायसान्स सानथामबाबो फैनो हायो। धै माबा दुर्गा फुजायाव थांनो सानदोंमोन आङो, हारसिंबो थांनो हाया बालनि। नापे, ओइ नापे। बुं गुमा खफ्रिया दा बुं। दोमारि बुस्राव जुमुनाया फैबाय माथो। मा? फैबाय? मानो फैखो बिलाय? आबो खानो हायामोन बियो साला। थै। औलै आंबो नुनानै बेसेबा रागा जोंदों मानसिखौनो। सोरबा हौवाफोरजों खारसनलांबा आं बिराद मोजां मोनगौमोनलै, नाथाय न'आव मानो फैखो बियो? बे न'आव फैबाथाय आं थानो सुखुथारा मिथिगौ ना आदा? इसेबो असे रखमखौनो मोना आं बेखौ। आरो दाथ' आइया बा खम अनगोन। आइ फैबाय नोङो, फैबाय बा मा नायनो बिसोरनि अनज्लायनायखौ। औलै नापे औ, आं मानसिखौ नुबानो रागा जोंग्रा जाबाय मिथिगौ ना नोङो? आंबो रागा जोंग्रा जाबायब्रा, नोंल' रागा जोङा। सोर रागा जोङा जानो देनाय? जोंफोरनि असे बिमाया जोंफोरखौ अननो गारै गदाय फिसाजोखौसो अनबाय थाबा सोर गाज्रि मोना, सोर नायनो बाया जानो देनाय? औलै नापे, मालाबाथ' आं बे जुमुनाखौ सेथाना दोननोसो लुबैयो आइखौ अननाय नुबाथाय। नाङा आदा, है सेथारनाङा। बेखौ सेथारबाथ' नों गैखाला। ओरैनोबाबो मालाय कत' अनखायो, नोंखौ जेलाव दोनगोन। बुथाला बुथालि खालामनाङा मिथिगौ ना? बिदिबा जोङो गुबुन आइडिया बाहायगोन मिथिगौ ना, बेखौ होखारनायनि अनिनि। अब्लाबो नोङो सेथारना दोननाय बुथारना दोननाय बेफोरखौ साननाङा दे। सानफ्लाङोलै मालाबा सानफ्लाङो मिथिगौ ना? होआखै दिनैयालागै गस्ला गांसेबो बायना होआखै। नै दुर्गा फुजा सफैथारबाय, होगोन होननानै। नै दा गदाय फिसाजोआ फैबायना, दा बिनोसो दख'ना बायना होसिगोन, गस्ला बायना होसिगोन। जों मोननाय नंला, जिर' नापे जिर' जोंफोरो। मानो थाबोदिया बियो? बे बर' क्लासाबो लांबा लांनानै मानो बेखौ दानो लाबोनांगौ? दुर्गा फुजानि उनावबो फैबानोथ' जायोमोन ना। दा जोंफोर मोननांगौ गस्ला लंपेन्टफोरखौबो दख'नाफोरखौबो मोननायानो नंला, सब जुमुनानैसो होजोबगोन। बेनोथ' ओइबाबो मोजाङै माथो होआलै आङो बे लुदुरगिखौ साला लोदो बुस्रावखौ। आंथ' माथोखौनो होआ, मानसिखौनो नायनो हाखाला आङो। आंबोलै, अब्लाबो उफाय गैया माथो होनांगौ जायो आरो। बाराबा दानो आइया बेखौ बेफोरबायदि खालामनायफोरखौ नुबाथाय होखारहरगोनसो जोंफोरखौ। नुवाखै दानो होखारखायो थांदो होननानै।
माबायदि बिमा मारलै जों आइया दै फिसाजो गदायखौ मोननानै जोंफोरखौनो अनला आसरितसो सोरखौ नुदों नों सोरखौ नुदों बुहुमाव बेफोरबायदि मालायबा गुबुनफ्रा गदायखौसो अनो गावनि असेफोरखौसो अनो जोंहानिया उल्था बालनि आइखौबो ओरैबायदि रागा जोङो आङो